गैला मानसियानो थैबाय गैला थैबाय ओम शान्ति दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रानो बावखुंग्रि हाजो गाखोहैदों नाथाय हाजो गाखोहैनायाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जे सासे आइजोआ जिउ गोमादों बा सासे आइजोनि देहाया गाज्रि थासारियाव दं होननानै जों खोनानो मोन्दों। थारैनो गोबां दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला रायजोफोर दा जेखियानो जाथों माने नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय भिडिअ क्लिप्सखौहाय। गैला मानसियानो थैबाय गैला थैबाय ओम शान्ति दा जोङो नैबे देग्लायबो जोंना रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंबाय फालिबाय मानोना जोङो जोङो खननै लायो। जों मैया संक्रान्ति जोबनायाव मैया जों बिदाय होबाय खेला होनानै आरो जोङो एसे एनै खेला बायदिसिना होनानै जों फोजोबनाय जाबाय। मा मा खेला होदों नोंथांमोना? जोङो मैयानि समाव दुरुं बोनाय थालिर गाखोनाय आरो हांसो हमनाय खेला खारनाय बारनाय माराथन खारनायबो होनाय जादों। दा जों मैया बेखौ खेलाखौ होनानै जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनाय जाबाय। जोङो दिनैहाय गोदान बोसोराव जोङो फुंनि समावनो जैग'नि गेजेरजों आफा इसोरनाव जोङो बोर बिग्रोनानै जोङो तेखनजरा गामिनि रायजो राजा गासिबो ज' जानानै आफा इसोरनाव जों बोरखौ बिग्रोबाय जाहाथे नैबे फैगौ 365 दिनाव जोंनि तेखनजरा गामिया मोजाङै मोजां नांलायनाय खमलायनाय गैयाजासे मोजाङै मोजां आलो गोजोन संसार जानो हानायनि जोङो आफा इसोरनाव जों बोरखौ बिग्रोनानै लानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो दिनैहायनो जैग' जोबखांनानै जोङो गेवलां मेल लाबाय। जों गेवलां मेलाव जोङो आलासि हिसाबै मोनदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त सार बिथांखौ जों लाबोनाय जादों आरो जोङो मेल बेखेवगिरि हिसाबै जोंनि थिपकाइ गोजौ फरायसालिनि गोरायुं बिथांखौ जों मोनबोनाय जादों आरो जोंनि गामिनि गावबुराजों लोगोसे पुरहित बाबामोन बिसोरखौ जोङो ज' लानानै दिनैनि गेवलां मेलखौ जोङो फोजोबनाय जाबाय। जोङो उन समावबो जोङो तेखनजरा गामिया जेसेबांसिन थायो एसेबांसिन जोङो फालिलांबाय थानो होननानै जों सावरायखानाय दङ। जों देग्लायहाय 12थि बोसोर जाबाय बे बैसागु फोरबो फालिनाया। जोङो बे बैसागु फोरबो फालिनायाव जोंनि गामिया बारा गैया 33 घरल' दङ जोंनि गामिया। थेवब्लाबो जोङो नैबे बैसागु फोरबोआव जोङो 50,000 60,000सो जोङो खरस खालामनानै जोङो नैबे बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। रां अनसुंथाइ जोङो सरखारनिफ्राय बेबादि मोनफेरनाय जायाखै। जोङो न'खरसेयाव 500 खरि खाङो आरो जाय गोसो गुदुं बिसोरो 100, 1,000, 2,000 बेबादि जोंनो अनसुंथाइ हरो आरो सोरबा माइरं बस्थासे सोरबा दालि 5 केजि बेबादि हरनानै जों नैबे बैसागु फोरबोखौ जों बारहोनाय जायो। मोनाबिलि समाव मा मा हाबाफारि थाबाय? जोंना मोनाबिलि समाव जोंना हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलियावबो जोङो मेथाइ रोजाबगिरि हिसाबै लेंहरनाय जादों जोंनि पर्बतजरा जिल्लानिनो बिथांमोनखौ जों लेंहरनाय जादों। दा मोनाबिलि हारिमुआव बिथांमोना फैनाय जागोन। आसाम ओनसोलाव आरो जोंनि नैबे आसाम नाङै गुबुन गुबुन स्टेटआव थानाय बर' माहारि सुबुंफोरखौ आङो बेखौनो खावलायहरनो सानोदि बैसागु फोरबोखौ जाहाथे जों बर' माहारिया मोजाङै मोजां फालिनानै बारहोहरो आरो बैसागु फोरबोखौ जोङो बर' हारि हिसाबै जोंनि बैसागु फोरबोआ जोंनि बर'निनो हिसाबै जोङो बर' हारिया जा दङ गुबुन गुबुन स्टेटआव थानाय आरो आसाम हादराव बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो बर' हारिखौ आङो बैसागु फोरबोखौ मोजाङै मोजां खुंफुंनानै बारहोहरनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। जोङो रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै जों मोसाग्लांनो होयो। बिदिनो जों बयबो जोङो रंजाफायो। गेदेराया जा उदैयानो जा समाज सिबियानो जा जोङो फोरोंगिरियानो बयबो जों रंजायो। बेनि उनाव जों बेलासे हारिमु जोंहा दङ। बेयाव जोंहा मेथाइ खनगिरि रबिन बर' बिथाङा फैगोन आरो बिखेवगिरि हिसाबै जोंहा
डिब्रुगड़ जिल्लानि मानगोनां कबिन बर' बिथांनि नेहाथारि बिथाङा जों बिख'बिरि हिसाबै फैगोन दा जोङो दिनैनि हाबाफारियाव जोङो जोबजासिम मोजाङै जोङो सामलायलांनो हायो बेखौ आङो मानगोनां रायजो राजा बिथांमोननिफ्राय आङो आर'ज गाबो जाहाथे बयखौबो जोङो हेफाजाब होनानै जोंनि तामुलपुर दख'रानि जि बैसागो फालिनाय बेखौ मदद खालामनानै साक्सेस खालामहोयो बेखौ आङो मानगोनां रायजो राजा बिथांनिफ्राय आङो आसा खालामो। दिनै बाहागो लादोंबा मोसाखावरि बिथांमोना माबायदि बाहागो लादों बेसेबां जाफुंसार जादों होननानै नोंथाङा सानो? जोङो हांख्रायनाय लेखा जोंनि समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोना जोङो जिखिनि हांख्रायनाय लेखा गासै फैजोबदों आरो दा जोंनि जि मोसाखावरिजों लोगोसे जों रायजो राजा बिथांमोना मिनिमाम जोङो 1000सो बांद्राय जोङो लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथाङा बेसेबां गोजोननाय मोनदों? आङो तामुलपुर दख'रा आफाद हिसाबै अराय सम माने जोङो सेस्था दङ दख'रा आफाद हिसाबै आफादगिरि हिसाबै थासारिखौ मोजां लाखिनो थाखाय राव हारिमु धोरोम मोनफ्रोम बिथिङाव आङो सेस्था खालामबाय थादों आफादगिरि हिसाबै बेबायदिनो जों रायजोनि माने जथेस्थ' मदद मोनबाय थादों मोनफ्रोम हाबाफारियाव। गोबां लाइमोनफोरा बाहागो लादों बे समाव नैबे लाइमोनफोरखौ जोङो खारन जोंनो बिथांमोना जोंनि इयुन भबिष्यत आरो जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो दाखालि बावै जोङो खाम दामनाय सिफुं हुनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय गंगना दामनाय जोङो बादा मोनसे होखांदों बिदिनो जोङो जिहेथु भबिष्यत बिथांमोन लाइमोनमोना खारन तामुलपुर दख'राखौ बिथांमोननि आखायावनो दङ बे हिसाबै आङो सानो बिथांमोना जाहाथे भबिष्यतखौ तामुलपुर दख'रा हिसाबखौ दैदेननो हागोन बायदिखौ आं मिजिंथिनानै सानो आरो। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब